दिनै 16थि आसाम आयेन आफाद जथुम्मानि नैथि सान आरो बे नैथि साननि हाबाफारिया दिनै फुंनि 9:30 समनिफ्राय जागायगोन आरो दिनै हादोरसा बेंगिरिया बिबुंसार लाखिगोन। भारतारि संबिजितनि सायाव हादोरसा बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य बिथाङा दिनै सदनाव बिबुंसार लाखिगोन आरो बे हादोरसा बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य बिथांनि बे बिबुंसारनि सायावबो साबायखर जासिनाय एबा साबायखर बावनाय मोनसे हाबाफारिबो सोलिगोन आरो बेनि उनावनो थामथि हाबाफारि बायदि मोनसे सदनाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि रन्जित कुमार दास बिथाङा बे सोद्रोमाफोरनि मोनसे कमिटि बे मोनसे आफाद आफादनि बे सोद्रोमाफोरनि मुंखौ दिनै फोसावनानै होनाय जागोन आरो दिनै बेबायदिनो जों नोंथांमोननो जोङो फोरमायगोन दिनैनि हाबाफारि आरो बेवहाय जों मोनसे गाब गोनां मोनसे थासारि जों नोंथांमोननो फोरमायनो आखायाव लादों। बेनो जाहैबाय बेवहाय हादोरसा बेंगिरिखौ दिनै बेवहाय बरायनो थाखाय आरो हादोरसा बेंगिरिनि बिबुंसारनि बे हाबाफारिखौ जागायनो थाखाय बे मोनसे गाब गोनां मोनसे हाबाफारि आखायाव लादों। केमेरा पार्सन बिथांखौ खावलायगोन, दिपु बरा बिथांखौ खावलायगोन बेवहाय आसाम पुलिसनि मोनसे जर'खा पेरेड बेयाव मोनसे थियारि खालामनाय जादों, जेराव बे आसाम पुलिसनि बेवहाय पेरेडा बेवहाय गाब गोनाङै मोनसे दिन्थिफुंनाय जागोन आरो हादोरसा बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य बिथां सौफैनाय लोगो लोगोनो बेवहाय सालाम आजावगोन एबा बिथांखौ बरायगोन आरो मानगोनां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बेवहाय दिनै बाहागो लाफैगोन आरो बेबायदिनो बिसायख'जानाय गोदानै MLA बिथांमोनाबो दिनै बेवहाय नुजाथिफैगोन आरो बेबायदिनो मन्त्रि बिबान मोननाय बिथांमोनाबो बेवहाय नुजाथिफैगोन आरो बेबायदिनो आसाम पुलिसनि पेरेड हानजाया बेवहाय थागथियारि खालामगासिनो दं। नोंथांमोननि सेराव जों गाब गोनाङै दिन्थिगासिनो दं बे थासारिखौ लानानै आरो बेबायदिनो बे आसाम आयेन आफादनि बे हाबाफारिया बेवहाय सोलिगोन आरो नोंथांमोननो जों हाबग्रा आसाम आयेन आफादनि बे हाबग्रा लांगोनाखौ नोंथांमोननो फोरमायगोन लागोन। बेवहायनो मन्त्रि MLA आरो हादोरसा बेंगिरि बिथांमोना बेवहाय फैगोन आरो बेबायदिनो दिनै सेथि हाबाफारि बायदियै बेबायदिनो नैथि साननि हाबाफारियाव हादोरसा बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यनि बिबुंसारजों हाबाफारिया जागायगोन आरो बेनि उनावहायनो बे भारतारि संबिजितनि बे सायाव सोसननाय बे आयेननि सायाव बेबायदिनो बेनि सायाव बिबुंसार लाखिगोन हादोरसा बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य बिथाङा आरो बेनि उनावहाय बुंथिगिरि रन्जित कुमार दास बिथाङा बेवहाय बिबुंसार लाखिगोन होननानै जों मिथिनो मोननाय जादों आरो बेबायदि नोंथांमोननि सेराव जोङो आसाम आयेन आफादनि दिनै जथुम्मानि 16थि आसाम आयेन आफादनि जथुम्मानि दिनै नैथि साननि हाबाफारिखौ जोङो नोंथांमोननो फोरमायलांबाय थागोन आरो बेबायदिनो नायबाय था बड' लाइभ 24।